तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू अल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगौलायबाय लोगोफोर तो बे भिडिअ जादों लोगोफोर दिनैनि भिडिअ माने जोबोद दुखुनांथाव आरो रागा जोंथाव तो बिदि आरोना बुथावथाव नैबेफोरबायदि रागा जोंनायाव माने थिखिनो दंखायो आरोना दिनैनि भिडिअ तो लोगोफोर दिनै बुंनो सानदों जाहैबाय आं जे जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो माने मुस्लिम हौवा बे हारसा हौवा बेफोरबायदिजों मानो खारबाय थायो ना साननो गोनां बाथ्रा तो लोगोफोर नंगौना नङा तो नोंथांमोनाबो मिथिखायो जे जोंनि बर' हारियाव जे गोबां बेफोरबायदिनो बेलेग हारिजों खारनाय बर' हिन्जावफ्रा आरो बर' हौवाजों बर' हिन्जावजों लानानै खारलायनाय दोनखारनाय बहुद जाफ्लेबाय थायो नङा नङा लोगोफोर आरो नै मैया दाखालिसो माने सासे जाहोन थांबावलायबाय आरोना खालि भाइराल बानायगासिनो दं आरोना बे भिडिअखौ थारमाने बहुत मानसियानो माने बे भिडिअखौ नायनानै माने बखिलागासिनो आरोना जोंनि बर' हारिखौ तो बेनो जाहैबाय माने बांगाल आरो बर' हिन्जाव जे हाबा जाखानाय बेबो बर' सेंग्राखौ लिंहरनानै माने फिसाइ गैयि समाव बेफोरबायदिनो ब' जाबाय थायो आरोना फिसाइ गैयि समाव बेफोरबायदिनो लाइन जाबाय थायो आरोना बिसिना ब' जाबाय थायो आरोना तो लोगोफोर आं दिनै बुंनो साननाया बेनो जाहैबाय माने जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि जाबाय थायो जे जोंनि बर' हारिनि हौवाफ्रा माने थोरा नामा साननो गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर तो आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हिन्जावफोरखौ जोङो माबा मोनसे खालामनांसिगौ जे बेफोरबायदि खारा आरोना माबा मोनसे माने एक्सन लानांसिगौ आरोना बेनो जाहैबाय माने जोंनि बर' हारियाव खालि इलेक्सननिल' दावराव दावसि जायो तो इलेक्सननिल' बयबो बिजि थाबाय जे गावजों गाव नांलायनानै थानाय नारा नाथायावल' बिजि थाबाय गावनि जाथियादि मा जागासिनो सिङाव ओरै बांगाल हौवा लाना खारनाय बांगाल हिन्जाव लाना खारनाय जादोंना मा जादों जेबो फाथा लाया आरोना खालि इलेक्सनावल' बिजि थायो आरोना तो बेफोरखौ सानना नायोबा बुहुद माने साननो गोनां बाथ्रा दं आरोना जोंनि बर' हारियाव लासिंसिंबो आरोना बोरैबा फारसे सानोबा गावखौनो गाव लाजिनाय मोनो आरोना बर' बुंना लानो मानो होननानै बुङोबा बर' होनोबा बुहुद गावजों गाव भाइरेल खालामनाय लायो नालाय बेखायनो बर' होनबा बिदि सानलाय लांसै आरोखि ना साउथफोरावबो तो बेखायनो लाजिनो ओंखारलांसै गावखौ बर' होनना लानो साउथफ्राव बेंगलर मुम्बाइफ्राव थांबाबो माने बर' जाथि होनबाथाय माबा माबि सानो आरोना बयबो बेफोरबायदिनो भिडिअफ्राव नुबाय थायो नालाय इउटुबफ्राव नुबाय थायो नालाय जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि तो बेखायनो माने बिसोरबो जोंनि हारिखौ बेफोरबायदि सानसै आरोना गासिबो नङाबाबो सानजासै आरोना जोंबो मालायनि थाखायनो तो सानजागोनबो नंगौना नङा तो बेखायनो दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा बेफोरबायदि हिन्जावफोरखौ माने दुखु मोनो आरोना रागाबो जोङो आरो बुनोबो लुबैयो समाव तो बेनो आरोना दिनै भिडिअ तो लोगोफोर नोंथांमोना मा सानो जे आंनि बुंनाया जाना जायाखै नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि साननायखौथ' आं मिथिया तो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय था लोगोफोर तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माने लाइकबो होनांगौ आरोना लोगोफोर गावजों गाव माने सापर्ट खालामलायनांगौ आरोना बेनो आरोना नङाबा माने जों गावजों गाव माने मारै माने डेभेलप खालामलायनो हानो बेनो आरोना तो लोगोफोर थेंक इउ स' माच आं दायो दखान थांनो नागिरदों बाय बाय लोगोफोर